Bodofa Super50 Missionआ खोनानायाव जोबोर मोजां नाथाय खामानियासो 2 नाम्बार। खोनानायाव Bodofa Super50 आ जोबोर मोजां। खोनानायाव मोजां नंना नङा Bodofa Super50 खामानिया किन्तु इमान 2 नम्बर। थिकादारा टेन्डार बुखांनाय उनाव बेसेबां गाव लाब जागोन लस जागोन हिसाब जानाय उनावसो फरायसाफोरा मोनो। थिकादारा टेन्डार बुग्रोनानै फैसा बहनब्लासो बै स्टुडेन्टआ मोनो। बे हिसाब मोनसे जाग्रोगोन बै स्टुडेन्टनो होनानै आग्लायबा आं बेसां मोनगोन। दैनि रुमनि जानायनि बेदरनि फोरोंनायनि खरसा गासैखौबो होखांनायनि उनाव बेसेबां लाब थागोन बेखौ सानग्रोनानैसो स्टुडेन्टनो बिथांमोना अनसुंथाइखौ होगोन। नाथाय जोंना हाग्रामा महिलारिनि मिशनआ जाबाय थोंजों हेन्ड टु हेन्ड केस। बेबो पार्टी फान्डनिफ्राय बिक्रम दैमारिनि बिबुंथि। दा जोंनिया जाहैबाय हाग्रामा महिलारिनि मिशनआ जाहैबाय डाइरेक्ट फैसा हेन्ड टु हेन्ड केस। बेबो जोंहा पार्टी फान्डनिफ्राय। बिदिसनि गाय हाग्रामा महिलारिनि थोंजों फरायसाफोरनो रांनि अनसुंथाइ। दिनैबो उदालगुरि जिल्ला भेरगावनि 2 नं आमगुरि गामिनि NIT सिलचराव बिटेक फरायबाय थानाय टिनटिनिया स्वर्गियारिनो नोगोद 3 लाख रां हेफाजाब होयो। बे रां होनायाव बिदिसनि गाय हाग्रामा महिलारिनि बिथोन बायदियै मिरु लाइमोन BPFनि आफादगिरि रिनजय बर', लोगो आफादगिरि कास्टम बसुमतारी, निहाथारि राजेश बराल, प्रहलाद ब्रह्म आरो भेरगाव बियाबनिनो TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया नखराव थांनानै गावसोरनो नोगोद हेफाजाबनि थफ्लाखौ होयो। TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया थांनाय सानखालि आथिखालाव UPPL दोलोनि MP जयन्त बसुमतारीया फरायसा आरो गोरिब नखरफोरनो रां होनायखौ गोसोम ना गुफुर रां होदों बहानिफ्राय रां मोन्दों होननाय सायाव गोख्रों फिनजाथाय होयो। बड'फानि गोथार मुंखौ Bodofa Super50 मुं होनानै बेफारसो खालामदों फरायसाफोरखौ लानानै। UPPL सोरखारनि Bodofa Super50आव थिकादारा टेन्डार बुखांनाय उनाव बेसेबां गाव लाब जागोन लस जागोन हिसाब जाखानाय उनावसो फरायसाफोरा बै अनसुंथाइखौ मोनोमोन होनना ओरैबायदि बुङो। दिनै जोंहा जोंनि 30 नं भेरगाव समस्तियाव टिउटिउस रामसियारि बिथांनो NIT फरायनायनि मोनसे हेफाजाब हाग्रामा महिला सारनि गेजेरजों होनाय जाबाय। जोंहा हाग्रामा महिलारि सारनि थांखि आरो बिथांनि नाजानाय बे बड'लेण्ड हालामाव जोङो सम्पुर्ण खालामनो थाखाय जुब BPF इउथआ दिनै ओंखारदों आरो जों डाइरेक्ट न'आवनो थांनानै हेन्ड टु हेन्ड बेबो केस बिमा बिफानि आखायाव जों बे फैसाखौ होदों। देबाय बे फैसाखौ जों होदों स्टुडेन्टआ दङबा स्टुडेन्टनि आखायाव आरो बिमा बिफा दङबा जों बिमा बिफानि आखायाव होनाय जादों। बेबायदि रां होनायखौनो नोंथांमोनखौ अजद होदों। गुबुना अजद होनायखौ जोङो जेबो फिननाय होनांगौ जोंहा गैया। नंगौ नोंथांमोना बुंनाय बायदि बिथांमोनाबो Bodofa Super50नि नामाव माबा होदोंमोन अनसुंथाइ होदोंमोन। नाथाय खोनानायाव Bodofa Super50आ जोबोर मोजां। खोनानायाव मोजां नंना नङा Bodofa Super50 खामानिया किन्तु इमान 2 नम्बर। थिकादारा टेन्डार बुग्रोनानै फैसा बहनब्लासो बै स्टुडेन्टआ मोनो। बे हिसाब मोनसे जाग्रोगोन बै स्टुडेन्टनो होनानै आग्लायबा आं बेसां मोनगोन। दैनि रुमनि जानायनि बेदरनि फोरोंनायनि खरसा गासैखौबो होखांनायनि उनाव बेसेबां लाब थागोन बेखौ सानग्रोनानैसो स्टुडेन्टनो बिथांमोना अनसुंथाइखौ होगोन। खोनानायावथ' बिराद मोजां नङा होमबा। दा जोंनिया जाहैबाय हाग्रामा महिलारिनि मिशनआ जाहैबाय डाइरेक्ट फैसा हेन्ड टु हेन्ड केस। बेबो जोंहा पार्टी फान्डनिफ्राय। पार्थक्यआ बेनो जों होबाय डाइरेक्ट फैसा प्रमद बर'नि सरकारा होदों Bodofa Super50नि नामाव मोनसे मिशन खुलिनानै टेन्डार बुनानै बेनोसो होनाय जादों। Bodofa उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामखौ गाज्रि खालामनाय जायाखै होमबा। नामाथ' बिराद मोजां किन्तु बिसोरो बेखौ माने रेजिस्ट्रेसन टाइपनि बाहायदों आरो मोजां बाहायाखै। दा बिनिखायनो जोंनि थाखा फैसा होनाय हहाय खालामनाय
हेफाजाब होनाय बियो थांबाय थागोन पार्टि फान्डनिफ्राय जोंहा दिनै होनाय जादों आरो सरकारनिफ्रायबो जोङो होनाय जागोन सरकारनिफ्राय होगोना जोंहा ना एप्रिल मेआव जागोन थांनाय खेबसेयाव जों 2 लाख होबाय आरो सरकारनिफ्रायबो दोङो पार्टि फान्डनिफ्रायबो जोंहा दङ 3% कटा जायफ्रा स्पर्ट्सजों रिलेटेड दङ बिथांमोना क्वालिफिकेसन मोनदों बा मोनसे प्रायरिटि दङ बिथांमोना स्पर्ट्सनियाव साख्रि मोनगोन बेखौ जा एसे मिटिंआव अलरेडि पास खालामखाबाय बिथांमोनानो सहाय मोनगोन बिथांमोननि फारसेबो जोङो गेलेमु माबानि इएमखौ जोङो बुंनांगोन आरो अलरेडि जोंहा पास खालामखाबाय 3% रिजार्भेसन गेलेगिरिफ्रा गेम्सनि जों रिलेटेड थानाय बिथांमोना मोननो हागोन 3% एनि नोङो माबाखौ मोनगोन आरो सुबिदाखौ मोनगोन दे उदालगुरिनिफ्राय जनास बसुमतारिनि रिपर्ट BDC लाइभ 12